ơi bị bên ăn không ra bên bisir mau gửi hết về thì nani baba về thì nani mày mana nhé cả khơi bung đã đừng chắc là sẽ hay nhé anh ấy nọ muốn phải về này dừng thì này vô đủ bye bye thì mà đi phải đạp xuống phía này mà ra khơi Nuwa cứ đang khơi đến xí bay. Dừng nhà này giờ, bê, nuwa phải về đã bê rai lang dùm nữa xí. Ada meni apa này đừng. Ada men sane amai sase gede hakor dong nalai, eko pakalo hodeng ada simit hodeng. Nih ang thang thola man nani dong nalai. सालोंबाय नै जोङो लोगोफोर नै बे दिना बिमादै सासेया खेबजायानो दे नुवा बेखौ मालाबा फेस्टिभेल खालामगोन आं बेखौ नै दिना बिफा औ 10K बानायगोन 10K आव दिन्थिगोन आङो सासे बिनानाव नुजाथारानो जोंना फंबाय नै लोगोफोर ओमफ्राय जि लादु जाखि बिसोरो लादु जानाय मेथाइखौ दिन्थिलाय आंनो लावदुम लाय दे इखौ लावदुम ना मिथिखायो बयबो नै बिदिखौ जि जायो दिना बिमादै मोना जे दिनै उन्दुबायसो नै साहा लोंबाय जों नै जोंनि बिदाया दाउ गोदाबाय जों फैनायखाय ओमफ्राय जोंनिया बिदिना बिमादैया ओंखाम ओंख्रि संनायाबो मेंनानै माबा फेनावसो थाफैलायो दाउ गिदिरखौनो सिथारखाबाय नै आदाया ओमफ्राय अमाबो संगासिनो जि जाखावना थांखानोसै दिनैहाय दाउलाबा इसिनि नोगोर दाउ थायो दाउ थाखायो इसिनाव ओरै दिन्थिहरदे आदा बिदामोनाव गेलेफैबाय जोंना बिदायाबो जागासिनो नै नै आदा सासेबाव ने मामे बल गेलेदों ओंख्रिया मोनजोबबाय जोंनि लोगोफोरनि दाउजों बियो मामोनलाय आलु ओमफ्राय अमा बेदर बियो ओंखाम ओमफ्राय बेयाव दालि बैयाव दावदै दंबावो लोगोफोर दिन्थिनि दे आङो नै जि जानोसै लोगोफोर हायाव दोन मा एसे दोनबावनाय खुरनोसै लारि लारिनो नै लोगोफोर जाखावनोसै नै नै जोंना जि उन्दुयोल' बे ओमफ्राय ओंखाम जानोसै नै ओंखाम आया आंखौ नुबा हनै थिखोनालाबो बिलाय गावसोर खोनजा होग्रि जायोहाय ओंखाम जानोसै न'आवबो जाफैदो मोजांखौ नुवा ओइ बेबोनो ओंखाम जाबाय हन बिसोरो मा गोलैखोहाय बे दिनानि बाबा बे दिनानि आमाइ मामा ने गाखोआबो माम जादों जारलासो दाहायनो जै थांनायसै न'आव थांनायसै नै जाबाय लोंबाय थांनायसै नै थांसै बाय बाय ने सफैबाय लोगोफोर आलासि जानानै ओमफ्राय दा न'आव मोनफैबाय फ्रेस जाबाय ओमफ्राय दा थान्दा फेन लानोसै दसे उन्दुनोसै लोगोफोर आंनि भिडिअआ बेखिनियानोमोन बाय बायसै लोगोफोर बाय बाय नै फिसाजोआ ओमफ्राय बिदिसो गेलेबाय थायो जोंना जाब्रुनो गेलेयो गैलालै